खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 18 नभेम्बर 2020 बुधबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बिजेपिआ गावसोरनि खाबु बायदियै बिसायख'थि अक्ट'खौ फोसावदों होननानै बिथां दुर्गा दास बर'आ बुंदों आरो आसामनि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माखौ एबिएमसिउनि आफादगिरि लाफिकुल इस्लाम आहमेदखौ जिउ फोजोबस्रांनायनि दायनिगिरिखौ खुंथायनि गोहोआव थानाय बिजेपि सरकारानो लाखुमानानै दोनदों होननानै रोखा बुंथिदों। लोगोसे बे बाराव WHOनि गाहाय मावखुलियावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। मावखुलिनि गासै 65 जन मावथिफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै WHOनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआव फोसावनाय जादों। गुबुन फारसेथिं चाइना हादोरनि सासे 25 बोसोरनि लाइमोना जिउआव थांना थानांगौनि थाखाय जुजिगासिनो दङ। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे सेंग्राया गावनि गोसोनि लुबैनाय आइफनखौ बायनो थाखाय गावनि देहानि थरसे किडनिखौ फानदोंमोन आरो साननाय बायदियैनो आइफनखौबो बायदोंमोन। दा बिथाङा जिउआव थांना थानांगौनि थाखाय जुजिगासिनो दङ आरो बे खौरांखौ ससियेल मिडियानि गेजेराव भाइरेल जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कंग्रेस आरो PAGDआ लोगो नांनानै दावराव दावसि आरो बेले बेजे करप्सननि फारसे लांनो नागिरदों होननानै मिरु नखर मन्त्रि बिथां अमित शाहआ बुंदों। लोगोसे बे बोसोरनि अक्ट'बर दानाव हलसेल प्राइस इन्डेक्स एबा WPI बारायनायनि थाखाय गासै बेसाद मुवानि बेसेना बारायजोब्बाय होननानै खौराङाव फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय कारिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय बासबारि गामियाव सासे BPFनि मानसिया UPPLनि मानसि रितेन नार्जारि आरो दैदेन नार्जारिखौ गाग्लोबदों आरो बे जाथायाव UPPLनि मानसिखौ खोमाबो बिसिदों। जोबोद दुखुनांथाव जाथाय। मैयाहाय जादों बे जाथाया। आं मैयाहायनो भिडिअ खालामनो नागिरदोंमोन, नाथाय भिडिअआ गोलावद्राय जानायखाय बे खौरांखौ होफानाय जायाखैमोन। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय APCCनि जेनेरेल सेक्रेटारि बिश्वजित रयआ पार्टिया AIUDFजों आखाइ हमनायनि थाखाय गावसोरनि पार्टी कंग्रेस पार्टीनिफ्राय ओंखारबाय। दा बिथांखौ BJPआव गिदिंनाय नुदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। लोगोसे दिल्ली पुलिसआ सानै जैश-ए मोहम्मदनि टेररिस्टफोरखौ दिल्लीनि साराय खेल खाननिफ्राय एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय गंनै सेमि अट'मेटिक पिस्तलबो मोननाय जादों आरो दा बिसोरखौ पुलिसफोरा हमनानै गोख्रों साजा होनाय जासिगोन। गुबुन खौराङा जाबाय BDCनि बिसायख'थिया जानो 1 दानबो गैला। BDCनि बिसायख'थिया जोबनाय लोगो लोगोनो BTRनि माखासे दफाफोरखौ लासै लासैनो दाफुंनाय जासिगोनखौ बर' रायजो राजाफ्रा आसा खालामदों आरो BTRआ जानाय लोगो लोगोनो बर'फोरनि गामियाव सोरांनि लामाथिं फैगोनखौ आसा खालामदों होननानै मिथिनाय जादों। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय उत्तर प्रदेशनि कानपुराव सासे 6 बोसोरनि हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै अबथिरा जिउ फोजोबदों आरो बे गथ'नि लान्सखौबो देहानिफ्राय बख'नाय जादों। गथ'आ न'निफ्राय थांनाय सुनिबारनि मोनायाव गोमादोंमोन। बे गथ'आ उत्तर प्रदेशनि गौतमपुर ओनसोलनिफ्राय गोमादोंमोन आरो बे जाथायाव अंकुल कुरिल आरो बीरेन मुंनि 2 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखेबो शेयार खालाम। आरो दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।